बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। लोगोफोर दिनै जोंहा बैसागुनि 2 तारिख दिनैनिफ्राय जोंनि गामियाबो बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै दान्दिसे रंजानो नागिरदों आरोना गामियाव न'खरनि दा एसे रंजानानै सिफुं दामना होनांगोन दामना होनोसै दा माबायदि जायो नोंथांमोना भिडिअखौ फारियै नायलांबानो जाबाय आरोना। बोथोराबो जि गरम फारसेथिं एकदमबारे मानसिफ्राबो बिराद बारुरु जाथारदों माने गोसो गैयै इन्टारेस्ट गैयै जाथारदों। जेखि जाया माबायदि जायो नोंथांमोना नायलांदो आरोना माने इन्टारेस्ट गैथारा आरोना देग्लाय एकदम बोरैबा मोनसे इन्टारेस्ट गैथारा। आंथ' बाखांलाय लांबायसो गामिनि सिनारि इन्टारेस्ट गैयिखौ नुनानै। उफाय गैया माथो खालामनो नङा होमबा ओंखारनोसै लोगोफोर दसेब्लाबो दान्दिसे। लोगोफोर जोङो मोसागासिनो दायो मोसायै मोनफैबाय। इसिबां मोजां जायासै लोगोफोर बांद्राय बोराय बुरिफ्राबो बाहागो लाबाय नालाय ओंखायनो मोसानाया बारा थिग जायासै। ना दामनायानो गद जायो ना सिफुं सुनायानो गद जायो ना मेथाइयानो गद जायो बेबायदि जाजोब्बाय माने लोंना लाग्रोनानै। दा उफाय गैया नै मेंना जिरायजोब्बाय आरोना दा दसे उनाव जोङो एसे रंजाबावना दिनै दोनथ'नोसै आरोना उफाय गैला।
जोंना सासे इउटुबार गोदान नै इउटुबार गोदान ब्लग लागासिनो नै ब्लग लागासिनो मालाय ब्लग लागासिनो नै न'खर बिगुमाया बेनो नै इसानाव दंफैयो दा जोङो मोसानोसै नै सासेया मोसानो गरम जागासिनो बिराद गरम जागासिनो मोसानो दामसै नै बिथिंजाय नै माबा जागासिनो गोखै लोगोफोर जोंहा दामनाय देनाया गद गैयिनि थाखाय नै मोसाग्राफ्रा गोसो गैयै मोसाथारदों गोसो गैयै मोसाबाय Gololo nagasino mosalasino. San mana gololo nagasino. लोगोफोर जोंना मोसानाया जोबथ'बाय दिनै बेयावनो दोनथ'बाय आरोना सोनावनो लास्ट खालामबाय ओमफ्राय गाबोन सोलोंनाय लोगो लोगो माने जोंनि लाइनथिं हाबगोन आरोना लाइनाव जागोन दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय मेंबायबो बाबायबो दा नोंथांमोना बोरै जादों भिडिअखौ नुबाय जानांगौ दा बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना नै उफाय गैया जोंहा बैसागु बोथोरखाय आदायाबो एकदम कहिमा नागालेण्डनिफ्राय न'आव फैबाय आरोना खामानि मावनायखौ दोनथ'नानै एकदम रंजानो होननानै माने हारिनि हारिमुखौ बावनो हाया बिथाङाबो बेनिखायनो फैदों आरोना गामियाव जिखिजाया दिनै दोनथ'बाय लोगोफोर बिथिं दङ आंनो